Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं। ओमफ्रायो दिनैहाय आंहा बेरायहैनो नागिरलायबाय आरो दै ओमफ्रायो आं बेरायहैनायखौ नोंसोरनोबो खोन्थालांबाय थानोसैलाय नायलांदोलाय। जोंहा माइ नायनो फैदों नै बेनो जोंना माइआ मा होनो फोथाराव फैदों आरोना जोङो। ओमफ्राय माबायदि जादों माइआबो ओंखारहांबाय नै बारा ओंखाराखैनो थाइसे थाइनैल' ओंखारहांदों आरोना। दैया ओरैहाय मोनो मोननाया सोनो रोंबा। ओंखारहांबायलै माथो इथिंनिया। आयौ नै गाइस जोंना माइआ बैनो आं गायनाय नै जोंहा माइ नायफैदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै माइआनो अबेबा मोजां जादों अबेबा मोजां जायाखै बारा जायाखै आरो माबायदि मा होनो जों फैया गोबाव जाथारबायमोन नालाय ओमफ्राय दिनै माइखौ नायनो माबायदि जादों होननानै फैदों आरो जोंहा माइआनो बारा जायाखैनो। ओमफ्राय मानो बेयावहाय राननाय बायदि जाजोबखो जेनेबा ओमफ्राय दैयाबो गैयाना बारा दैबो गैया। ओमफ्राय माइआ ओंखारहांबाय आरोना लोगोफोर नै माइआ ओंखारहांबाय। ओइथिंजायनाबो ओंखारजोब्बाय। दैयानो गैया दै मोनबा एसे मोजांसिनबो जागौमोन आरो हासार गैयि साइज नुदों। नै माइआ बेनो आरो बिथिंजायना ओंखारसिनबाय बै ओंखारनाय ना मानाय ना नै हाग्रा दङ एसे बेनो आरो माइआ नै ओंखारबाय बै थुसिम लाससिम ने हबालाय जोंहाना फोथाराव बै औवा नुहुरनायनिफ्राय ओरै थाङै बै दंफां बारिसिम आरो दंफां बारिसिम ओमफ्राय जों दा थांफिननोसै आरोना। गारिखौ बैयाव गारबोदों आरो जोङो ओमफ्राय नैबेजों दै बोहैलाङो नै बेजोंहाय ओमफ्रायो बै जाबाय जों गारिखौ बै लामायाव गारबोदों माने जोंना न'आ गोजान नालाय ओमफ्राय बे लामाजों थांसिगोन। नै बे माइआ बिराद मोजां जादों नै लोगोफोर मालाय माइआ ओंखारजोब्बाय नै जि मोजां जाखादों।